सना माइनाव नायजाब आफादखौ रायजोनि गेजेराव दिन्थिफुंनो बेखेवनानै होबाय। बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि थांखिजों थांनाय 1999 मायथाइयावनो जोनोम मोननाय सना माइनाव नायजाब 23 बोसोराव आगान होबाय। दनेश्वर रामसियारिनि गोख्रों दैदेननायाव बाक्सा जिल्लानि बरमायाव जोनोम मोननाय सना माइनाव नायजाब आफादखौ रायजोनि गेजेराव दिन्थिफुंनो थाखाय बेखेवनानै होयो एम राकेश ब्रह्मआ। बरमा गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बरमा दख'रा एबसुनि खौसे बानजायनायाव बरमा दख'रा एबसुनि सिथ्लायाव गिबि खेबनि थाखाय नायजाब दिन्थिनायजों बेखेवनाय जायो। बेबायदिनो देग्लाय मोनथाम नायजाब फारियै जतीन्द्रनाथ बर'नि बोरदावली, पदर बसुमतारीनि आर'नाइ, सिमान सिंह बर'नि अननाय नायजाबखौ रायजोनि गेजेराव दिन्थिफुंनो आखायाव लादों। गिबि दिन्थिनाय नायजाबाव नायगिरि रायजो राजानि लोब लोब बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बाक्सा डिस्ट्रिक्टआव दिनै बरमा हालामाव गोबाव समनिफ्रायनो सना माइनाव जि नायजाब आफाद बियो सोलिबोगासिनो दंमोन। कभिडनि समाव थासारि गाज्रिलाय बेखौ दोनथ'नांगौ जादोंमोन। दिनै फिन खेबसेबाव गोसायैनो सिंस्रियाव बहुद गोसा बोलो लानानै बिटिआर हालामाव जोंनि हारिनि माखासे मानि मोनथिनांगौ जि जोंनि माने बाथ्रा बेफोरबादिखौ लानानै आरो दानि समाजखौ लोगोसे लोब्बा लाखिनानै गोबां गोदान गोदान नाटक बानायनाय जादों। आरो जोंनि हालामाव जों अराय लुबैदों जे जोंनि जि माने सिनेमा, जोंनि जि माने कालचार, जि माने बर' नायजाब, बे नायजाबफोरखौ जोङो साबसिननिफ्राय हामसिन खालामनायनि जोंनिबो गोदान मोनसे जोंनि जि गोदान सरकार बेवहाय बे बिथोनखौ गोसो होनाय जादों। नोंथांमोनखौ जोङो दिनै बुंनो हायो जे जों फैगौ समाव बिराद थाबैनो गंबा गोदान गोदान सिनेमा हल माने मडेल सिनेमा हल जों बानायनो थांगासिनो दङ। आरो बेनिनो बर' थियाटार माखासे माने बर' थियाटारफोरखौ माने साबसिन हामसिन खालामनो थाखाय जोङो केबिनेटआव अलरेडि खननै 2 टाइम्स जोङो रायज्लायखांबाय आरो बावैनो बेखौ फाइनाल माने रुप होनाय जागोन। आरो आं आसा खालामो जोंनि जे सना माइनाव जि जोंनि नायजाब आफाद, बे नायजाब आफादाव लोब्बा थानाय गासैबो सोद्रोमाफ्रा बेवहाय माने देरहासार जागोन। मानो होनोबा बेवहाय जि माने मावथिफोर दङ बिराद माने गोसोआ गोराथार आरो गोरा गोसोखौ लानानैनो दिनै बिटिआर हालामाव मोनसे मोजां माने समाजखान्थि दानायखौ लोब्बा लाखिनानै मोनसे माने थासारि बानायनायनि सिमांजों दिनैनि बरमानि जोंनि दख'रा बर' फरायसा आफादनि नैबे माने कम्पाउन्डआव जों बेखौहाय दिनै माने बेखेवनानै होनाय जाबाय आरोखि। जे जोङो बाक्सा हिसाबै जोंहा सना माइनाव जि नायजाब आफाद बेयो नायल' जायल' सान्दि मोनसेल' जानानै दंथारो। गतिके बेखौहाय जोङो बिराद थाबैनो रांखान्थियारि जौगानायजों होनायजों लोगोसे बेवहाय थानाय जिखिनि माने मावथिफोर दङ फिसानिफ्राय लानानै गिदिरसिम जाहाथे जों गासैखौबो मोनसे मोजां बिटिआर सरकारा मोनसे खामानि मावनानै होनो हायो, आं बेखौ नोजोर होनानै खामानि मावलांबाय थागोन होननानै खोथा होनो हायो आरोखि। दिनै आं अट' दिनानो आं रिहार्सेलखौ खालामबाय। दिनै आं फुल रिहार्सेल होनानै आं रायजोनि सिगाङाव बेखेवना होबाय आरो। ओरैनो मा मा नायजाबफोरखौ लानाय जादों बे बोसोराव? बे बोसोराव दा गुबै नायजाबा जादों आर'नाइ, ओमफ्राय नैथिया जाबाय अननाय हो आरो थामथिया जाबाय बोरदावली। माने फिन फोथांफिननो थांखि लादों। आङो हानाय पर्यन्त दिनै 23 बोसोरानो आं सना माइनावखौ फोथांना लाखिबाय। आं 25 बोसोरसिम थारमाने सामलायगोन होननानै आं आसा खालामदों। फैबाय थानाय समाव बेनिफ्राय गोदोरसिन खालामनायनि थांखि दं नामा बे नायजाब आफादखौ? आङो हानाय पर्यन्त नाजागासिनो दोङो। देग्लाय बबे बबे जायगायाव गाहैनाय जागोन? आं दा आंनि गुबै माबाया जाबाय फार्स्ट पेन्डेला जाबाय जपाभनि, नैथिया जाबाय नबस्थि आरो थामथिया जाबाय सिमला आरो 4 आरो 5 जाबाय सेसापानि। मबाइल नाम्बार दङ, मबाइल नाम्बारजों जगाजग खालामनो हागोन। फोरमायनो हागोन? फोरमायनो हागोन। बुंनो हागोन। बेसेबां नाम्बारखौ बुंनानै 8011787384। आं दा हारिमुनि बागै थारमाने आंनि गोसोआव माने गोबां माने दागावफुनाय दोङो। बेखायनो थारमाने आं निरानेपा न'खरखौ गारनाबाबो बे हारिमुनि नामाव सना माइनावखौ आं फोथांना लाखिदों आरो। रायजोफोरनिफ्राय माबायदि मदद अनसायनायखौ लुबैयो? रायजोफोरा अननानै जिखिनिखौ माबा आंनो अननाय होदो बेखौनो आं नाजागासिनो दङ आरो थारमाने। रायजोफोरा मा खालामगोन? रायजोफोरा मोजांखौनो बुङो। खौ लानानै जिथु हारिमुनि जिथु गोरबो नांथाबना थानाय माबाखौ थारमाने जों आं
माने रायजोखौ लानानै आं माने सामलायनो आखा खालामदों थारमाने जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPL आ खुंफुं जागोन बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों सा सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुं जागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुं जागोन बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो नैथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबल एरियास अट'नमास काउन्सिल खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल लाई अटोनोमस काउन्सिल मारा अटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल साकामा डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल कार्बी आंलं अटोनोमस काउन्सिल डिमासा हासाव अटोनोमस काउन्सिल बडलेण्ड टेरिटरियेल रिजन बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन